गाइस गिबियाव आंनि फिथांखि ब्लग चेनेलावहाय नोंथांमोन बयखौबो हेपि क्रिसमास जासिहरग्रोनाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोन आरो इउटुबार्स लोगोआरि नोंथांमोन दिनैनि समावबो आरो नैबे बोसोरावहाय 2022-25 डिसेम्बर बे सानखौहाय फालिनो थाखाय न'आवनो गाजा गोमजायै रंजा बाजा फालिगोन होननानै आरोबाव फैबावनाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोन आं सानो ख्रिस्ट' सिबियारि साफ्रोमबो देग्लायनि नैबे गोदान बोसोराव आरोबाव जिसु सारि जानाय दिनखौहाय रंजा बाजायै बेबायदिनो समायना रमायना न'खौ साजायनानैहाय फालिगोन होननानै लोगोफोर आङो दिनैहाय नोंथांमोननो माखासे भिडिअ दिन्थिनो आखायाव लादों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय। जोंनि न'खराव मा खालामनाय जादों बेखौहाय नोंथांमोननो दिन्थिनाय जासिगोन। अब्ला जोङो भिडिअखौ जागायजेनदिनि फै।